बेरायनो ओंखारलायबाय सानै बिमा फिसा बरमायाव थांनो ओंखारदों। बाथौ मेलायाव एसे नायनायसै फिसाफोरखौ लानानै नायलां लोगोफोर। सफैबाय नै ड्रेस गानस्लायसो गारथारबाय। नै बिदां फैदोंमोन। ओमफ्राय नै आइ बुरिया बिसिना नुहरासै बुरिथारबाय हनै थांबाय बैथिंजाय। बाथौआनो लोगोफोर जोंनि बादि बाथौ सावखांबाय मालाय नै जादो नानि जादो ना मा क्लासाव मोनखोमोनलाय? थ्रियाव बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जानोसै। आंबो मेंबाय। बाय बाय।